खुलुमबाय लोगोफोर जों मैयाहाय मा नुनो मोनदों निउज पर्टेलफ्रावहाय बिथां रनजित बसुमतारीनि साख्रिनि बाथ्रा 2 दानावहाय माखासे एपइन्टमेन्ट बा साख्रि होनो थांगासिनो दङ बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय रनजित बसुमतारी EM निफ्राय तो बाथ्राया बुंनांगौआ बेसो 2 बोसोरनि सिगां जेला केम्पेइनाव मा होनदोंमोन बियो बेखौ एसे रिपिट खालामफिननो लुबैदों भिडिअखौ आङो होफिननो गोसो गैया लाजि मोनगोन रनजित बसुमतारी EM आ ओमफ्राय लेभेलाबो एसे बाराखा बियो जाय हक EM आव बिबानफोराव थायोब्ला बिबानफोर बा माबा मोनसेयाव थायोब्ला एसेब्लाबो फुथानिया बारा जायो पावाराव फैयोब्ला किन्तु बियो पावार आरो गाद्दिखौ लानानै खर' सायावसो दिखियो बे सर्बानन्द सन'वालनि बाथ्राखौ बियो गोसोखांफेरा जाय हक बेफोरो इलेक्शन समावहाय बिथांमोना बिराद गिदिर गिदिर होदोंमोन रनजित बसुमतारीया आं बुंफिननो लुबैदों जायफ्रा NDB आवहाय खामानि मावनानै मुंख्लं जादों NDB आव खामानि मावनानै मुंख्लं जानाय बेफोरनो साख्रि मोनफा मोनफा होनाय जागोन थारैनो बिखौ साख्रिखौ होफुंजोबनो बा मावफुंजोबनो हादोंना रनजित बसुमतारी नोंनि बिभागा आरो नोंनि सरकारा आरो नोंनि बे लिडारगिरिफोरा होनो हाथारदोंना सोरबाया बुंनो हागौ दे साख्रिखौ ओरैनो मोनलाबाया अफ्रियाबो जाम्बा नङा साख्रिखौ ओरैनो मोनलाबायग्रा बुस्थु होननानै जाय हक साख्रियाखौ बियो रनजित बसुमतारी EM आ बुंनायखायसो नैबे बाथ्राखौ आङो दिनैहाय बुंनो गोनां जादों बाथ्राया जाहैबाय मा बियो दिनैहाय इलेक्शन समाव होनो हागोन होननायखाय आजि दिनै 3 बोसोरानो खासाखासि ना 3 बोसोरानो खावसे जोबखाबायानो दिनै जेबोखौनो होनो हायाखै दिनै बेफोर खोथाखौ बुङोबा बिसोरो लकडाउननि बाथ्राखौ बुङो लकडाउनावनो 1.5 बोसोरा थांदों बा 2 बोसोरानो थांदों जेबो मावनो हायाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो बिसोरो एक्चुअली बेखौ लकडाउनखौ बाहाना खालामनानै जेबो लाब गैया लकडाउनाथ' दाथ' जोब्बायना लकडाउन जोबखांनायनि उनावनो मानो होनो हायाखै बिसोरलाय जायफ्रा मुंख्लं जानाय मार्टियास जानाय NDB नि मुङावहाय जायफ्रा मुंख्लं जादों मानोथो होनो हायाखै ठीक আছে NDB नि नामाव जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरनो होनो हायाखै माखासे नखराव क्राइटेरिया गैया हिसाबै होनो हायाखै क्राइटेरिया गोनांफोरनोबोथ' मानो होनो हायाखै ओरैनो इलेक्शन समाव जानला मोनला खोथा होना दोननानै ओरैनो बुंलाबायबा जाया दा जोङो नैबे 2 दाननि उनावहाय 2 मान्थनि गेजेरावहाय बेसेबांबा 100नि 600 ना 400 बिदि मोनसे साख्रि होनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्ट गार्डनो मा गार्डनो बेफोरबायदियावहाय 1 नम्बर बिखौ साख्रिखौ हायोब्ला जायफ्रा NDB नि सोद्रोमाफोर दं ना जायफ्रा दिनै बै फुरानाफोरखौबो दिनै जेसेबां दङ बिसोरखौ होजोबखांनानै NDB नि जायफ्रा डिसबेन्ड जानानै समाव NDB आफादनि सोद्रोमाफोर दं बेफोरखौ होनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला बैफोर गथ'फ्रा दिनै माने बेखार जानानै दं नोंसोरथ' EM रनजित बसुमतारी मोना दिनैहाय बेंगालुरुनो चेन्नाइनो बहायबा थांजानायखौ बायो जोंबो बायो जोंनि एक्स NDB गथ'फ्रा दिनै मा जानानै दङ बहाबा रेस्टुरेन्टआवनो बहाबा धाबायावनो थुसि सुग्रा बा डेस्क मानजिग्रा बेफोरबायदि जानानै दङ रनजित बसुमतारी मोना मालाबा लोगोबो मोनफेरगोन आनखि खुद गबिन्द बसुमतारी जेब्ला गाव बियो नखरनि फेमिलिखौ लानानै बेंगालुरुआव खनसे थांदोंमोन बा गावनि गथ'खौ हजोंहाय दोनहैदोंमोन बे समाव जोंनि सेंग्राफोरखौ लोगोबो मोनदों बियो लोगो मोननायाव बियो गोसोआव माबायदि नांदों आंनि गथ'आ दिनै बेंगालुरु बायदियाव फरायदों आं दिनै बेखिनि खोथाखौ आं बुंनो थाङाखै मा बेंगालुरु बेलाय गुबुन कान्ट्रियावबो फरायहो आं बेखौसो लुबैदों किन्तु दिनै जोंनि सेंग्राफ्रा दिनै बेंगालुरु बायदियाव सारखौ लोगो हमनानै खोथा रायज्लायनायाव सारा माबायदि नांदों गोसोआवहाय ओरैनो दिनैहाय बहाबा खामानि मावना थाहैनाय मानाय आनखि 4 लाखखौबो मोनबावाखै होननानै सारनि सिगाङाव फोरमायबावदोंसो दिनै बेफोरबायदिखौ नुनानै माबायदि नांदों गोसोआव आरो जोंनि एक्स NDB फोरा जायफ्रा मुंख्लं जादों जायफ्रा नै दा डिसबेन्ड जाखांनायनि उनाव जायफ्रा बेराम जानानै दङ बेफोरो थारलायैनो थैखादों आरो एक्सपायार जाखादों दा क'क्राझाराव सासे सिनस्रि बायनानै दिनैहाय
गोदाव सोराव जानानै दं फिसा हिन्जाव सासे दं बे गथ'खौ दिनै नागारलांनो बादों थांना थानो गोसो दङ दिनै रन्जित बसुमतारीमोन बायदिया बेफोरनि गाबनायफोरखौ गोसो गाबनायखौ एसेबाबो नायाखै सरलपारा उल्थापानिफोरजों दिनैहाय जोंनि एक्स एनडिपि मुंख्लं जालांबाय बा मार्टियास जालांबाय दिनै बेबो बेरामाव गोग्लैना सुगार जानानै दिनै खनसेयावनो जग्रबखादों लासैनो एक्सपायारबो जालांदों दिनै बेफोरबायदिखौ एसेबो नायनो गोसो गैया नामा बा बेफोरबायदि न'खरनि मानसिफोरखौ फरेस्ट गार्डआव होनाया मोजां जागोन होननानै आं सानो रन्जित बसुमतारी नोंथाङा बे पार्सेन्ट लानानै बा माबा मोनसे लानानै बेफोरबायदि खालामनायखौ आं साबजानाय मोनाखै नोंथाङा जे पार्सेन्ट लाया नोंथाङा जे बहाबा माबा मोनसे लायाखै दाम्पार एस'सिएसननिफ्राय नोङो नैबे चापागुरियावहाय दाम्पार एस'सिएसननिफ्राय नोङो पार दाम्पार 200 टाका नोंनाव हाबो 400 टाका लाङो नोंनि डिपार्टमेन्टआ मिथिबाय 200 टाका UPPL नि अफिस सालायनो अफिस मेनटेन खालामनो थाखाय 200 टाका लाङो बे अफिस मेनटेन खालामनायखौ आं बुंनांगौ जेबो गैया बयबो लाङो बिदिखौ लां सालाय खिन्थु नोंथाङा दिनै नोंनि माबायदि 200 टाका लांदों नों बे 200 टाकाखौ सोरनो होदों सोर बहा बाहायदों नोङो माबे मबेयावहाय सोर सासे NGO नि मानसिफोरा मोनफेरदों बिदिखौ मोनाखै ओंखायनो आं सानदों रन्जित बसुमतारीया बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां नोंनि बिबानखौ एसे थिग ला नोंथाङा 2025 आव फैगोन ना फैया नोंहा बिनि गेरेन्टिबो गैया नोंखौ जों आसाबो खालामनो हाया आरो नोंखौ 5 बोसोरल' जों नायगोनबो 5 बोसोरावनो रन्जित बसुमतारी जिरायनानैबो थादो नोंखौ बिदायल' हरनो बाखिसै नोंखौ जों बावहाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ दोनबाय थाया नोंखौ नोंनि जायगायाव जों गुबुन सासे EM बा गुबुन सासे जों दिखोनानै हरगोन नों बायदि गाद्दारि नों बायदि थगायसुला नों बायदि ओरैनो खोथाल' होना दोनग्रा EM खौ जोंनो नाङा थ' लोगोफोरजों भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि